भाइराल मा खारो फेसबुक खुलिबानो भाइराल दा फेसबुकाव मोनसे गोदान भाइराल जानानै फैदोंलाय केमफ्राइनि दा बेखौनो मारै भाइराल जादों मार नंमारगौना नंमारा बेखौ एसे बुजिनै फै नायनानै लानि माबायदि जामारदों घटनाया दानिया फै भिडिअखौ नायग्रोना लानि भाइराल जादों होननानै केमफ्राइया मा रिप्लाइ होगोन बिनि सायाव होनानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 टाका दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp Facebook भाइराल खालामनानै होदों आच्छा हौवानि नामा रन्जय आरोखि ना ओमफ्राय गावजोंहाय 2 बोसोर सिगांनि जेनेबा भिडिअखौ लानानै जाय मानसिया भिडिअ दङ जाय मानसिनाव बे क्लिपआ ओमफ्राय बे मानसिया बिसिनाव फैसा दाबिदों आरोखि ना 50,000 बे खोथाखौ बुंदों आरोखि नायना लाबावनि आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय आच्छा मोनथिजोबखाबाय आरोखि ना मानसिफ्रा सोर भाइराल खालामदों नि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव फुल लोंनाय जानायाव फुल जाफ्लांनानै जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइ खानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसेबां होनो गोसो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो थारमाने दावरावबो जाहांखाबाय आरोखि ना 2 बोसोर सिगांनि घटना ओमफ्राय न'खरनि मानसिफ्रा मिथिलायखागौ आरोखि ना रन्जयनाबो जेनेबा बिसि गावनाबो जेनेबा फिसाय दङ आरोखि ना दा जिखुनु सल्भ खालामनानै लालायजोबखाबायमोन आरोखि सैथो नंगौबा नंगौ नङाबा नङा रन्जयजों आंजों दिनै थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबो आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्रनोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ आच्छा बेयाव मोनसे पइन्ट होनबावदों बियो माखासे खोथाफोरखौ बुङोबा सोरबा मानसिफ्राबो गबगोन आरोखि ना थारमाने बेफोरबायदि मोनसे भिडिअ गावनावबो थागोन आरोखि ओमफ्राय गाव सन्देह खालामदों आरोखि ना जाय मानसिफोरखौ बिसास खालामदों बा गावनि लोगोफोर बिसोरनो बारा खालामदों बे सन्देह खालामदों आरोखि नैबे रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर मिथिबाय नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ इयावहाय लिस्टआव होजोबनांगौबा ना बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोनदों नोंसोरखौ होनांगौब्ला आं मिथिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय मिथिखादों बे मानसिखौहाय आंबो थारमाने गावनावबो नाम्बार दंजोबखायो आरोखि ना बैफोरबायदि मानसिफोरनि नाम्बारा ओमफ्राय गोसो जायोबा नाम्बार लिक खालामग्रा नामा भाइराल खालामग्राखौबो हमनो हाखाबाय मानसिया साइसआव ओमफ्राय दा बेखौनो होनदों आरोखि ना आं कमेन्ट होला जेबो बुंला आङो समस्तार को इसारा ही काफी है रायजो राजाफोरा मा सानो मा बुंनो सानो गोसो जायोबा गावबो भाइराल खालामनो हायो जाहैदों लानानै बेरायाखै खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो फाननानै जाग्रायाव दा लिस्टआव दालाबोखा माने फैसाजोंहाय जेनेबा फैसानि थाखाय बा माबानि थाखाय बेफोरबायदि खालामलायाखैमोन आरोखि ना भाइराल जानाया नैबे भिडिअनि खोथाखौ लाना होनदों आरोखि बियो फैसानि थाखाय जायाखै आरोखि गावसोर माबा मोनसे बे लोंनाय जानायावहाय खेलायाव जालांबाय खोमा बेफोरबायदि ओमफ्राय मोनसे भिडिअखौ नायना लाबावनि फैयो आच्छा गावनि फिसायजोंहाय भिडिअ बानायदों आरोखि ना बे 2 बोसोरनि घटनासो जाहैदों बे भाइराल जानाया थारमाने जाय मानसिया भिडिअ मोनदों बे मानसिया दासो भाइराल खालामगासिनो दं आरोखि ना आच्छा सानस'हायैयाव जाफ्लांबाय होननानै बै समावनो जेनेबा निमा टिमा बिलायनानै माबाबाय आरोखि ना लाखाजोबखाबायमोन आरो गोबां मानसिफोराबो जोंनि गेजेरनि लोगो लेवाफोराबो मिन्थिजोबखानायखा ओमफ्राय दिनै बेखौनो सोर आंखौ ब्लेकमेल खालामनानै फैसा दाबि खालामदों मेसेजबो दंजोबो आंनाव मेसेजबो माने क्राइम बायदि जादों आरोना आं बिसोरखौ हायोबा एफआइआर होनानै बिसोरखौ माने बोसोर जेलबो जाहोनो हागौ आरो साइबार क्राइमाव होनो हायो गोसोबालाय सोर भाइराल खालामदों बेफोरखौहाय साइबार क्राइमाव होनाया गोसो जायोब्ला साइबार क्राइमाव होबा हमजोबनो हाखायो हानाया जेलाव थुंबो सोना दोननो हायो गोसो जायोब्ला नाथाय भाइराल खालाम लेकिन फेसबुकआ 2 लाख फलोवार्सआ कमप्लिट जाजोबनांगोन खिन्थु ना नंगौना भाइराल खालाम जाहैदों ओमफ्राय खिन्थु फेसबुकआव 2 लाख फलोवार्सआ कमप्लिट जानांगौ जाहैदों भाइराल खालामबाबो नोंथांमोना सानदों जे ताजा भाइराल खालाम जाहैदों
भाइरेल खालामनो थिखादों गावबो ओमफ्राय खिन्थु फेसबुकआव 2 लाख जानांगोन आरोखि ना फलोवार्सआ जिखुनु जाया भाइरेल खालामथ' होननानै जोंबो फैदों भिडिअखौ बानायदों फल' खालामहैबानो जाबाय बिनि चेनेलनि लिंकखौ होना दोनगोन आङो फेसबुकनि चेनेलनि लिंकखौहाय सिथोब आरो खिलामायाव जेबो नाङाखै नोंलाय बेसारा खम जारला दे जाबाय ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअखौ मानो खालामनांगौ जेनेबा दे भुलाव जाबाय लोंनाय जानायाव जाबाय जेनेबा ओमफ्राय मानो खेबना लाखो आरो खेबना लाबाय मानो दानाखिसै मानो 2 बोसोर दोनखो बा मानो नोङो बेबायदि भुल खालामखो खेबनाय मानो खेबनांगौ खम जारला बेफोर दा बेखार मान सनमान जाथि खुरमा बिमा बिफा बाय बाहागि मा मोखां खिथानांगौ जिखुनु जाया बेखौनो बुंगोन आरोखि ना जोबनायावहाय हामालाय आरिमोन बिदि भाइरेल खालामनो हामा नोंसोर भिडिअखौ नुबाय नायदो दाननानै दोनदो बेखौ बिदि ब्लेकमेल खालामनाय फैसा बिहरलायनाय आरो नोंसोरबो केस होबा नोंसोराबो गिनांगौना नोंसोराबो जेलाव थांनांगोनसो माथो साइबार क्राइमाव केस होयोबा FIR होयोबा पुलिस थानायाव हामा बिदि खालामनो आरिमोन मिथिबाय नायदो दानफिनदो मोनफ्लांदोंबा बेबायदि ससियेल मिडियाआव माबानो हामा बायसान्स मारैबा बे हिन्जावा लाजिनांनानै बा न'खरनि मानसिजों फिसायजों बुजाबाय थानानै रायजानानै जुदि माबा मोनसे जानांगौबा दाया सोरनाव थांगोन नोंसोर गोग्लैजोबगोन बाबुमोन हामा बिदि खालाम मिथिबाय दानना लादो